Ayah, insya bihamजो मोनबाय माथो नोंलाय? बिहामजो मोनबाय माथो नोंलाय? बिहामजो मोनबाय माथो? हिनजाव गोदान. Congratulations Gerba. Thank you so Biराद much. मोजां नै बाइक बायबाय. ओमफ्राय गाखोनो मोनसिगोन जोङो. दिनैनि भिडिअ मोनसे बहुद स्पेशल भिडिअ आरोना लोगोफोर मानोना लोगोफोरा दिनै लायनो थांगासिनो मोनसे बाइक लोगोफोर आंनि गोदान बाइक लोगोफोर ओरैबायदि खुसि जागासिनो गोसोआ माने लोगोफोर दिनैनि तारिखआ जादों 28 एप्रिल 2021 माने दै बयसो बिराद गोसा बाग्रिनिफ्राय थांखाबाय लोगोफोर माने लोगोफोर एसां डेन्जार दिन आरो बेयावसो आं बाइक लायनो थांनो नागिरदों माने मा जागोन जेबो बुंनो हाला लोगोफोर माने नायनोसै मा जेन'बा दा थांसै श'रुमाव लोगोफोर आइबो थांगोन नै लोगोफोरजों गासिबो दङ लोगोफोर दायो जों थांनो फुरा रेडि आरो ना ओमफ्राय नै जोंनि आदैनि आंखौ हेल्प खालामनो फैदों नै माने नै जाय जेरै बाय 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 दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै नोंखौनो साननानै गाइस नै आदाया बाइकआ आंनि फाइनालि आखायाव फैबाय आरो ना नै रिसिभारनि पेमेन्ट जाबाय बारा दिनै गारिखौ दिनै मोनलाङा आरो ना थ' गाबोन मोनसे गाबोन फुंनि जों 10:00 फैगोन ना 10:30 फैगोन ना गाबोन जोङो 10:30 गारिखौ लांनो फैगोन अलरेडि पेमेन्ट खालामनाय जाबाय नै ओरैबायदि हान्थि मोनदों गोसोआ आयु जेबो बुंनो हायाखै आरो ना जादों आफा दा गावनि होना गाबोन जाबाय ना गाबोन लोगोसे गाबोन दिनै जाबाय नेक्स्ट डे ओमफ्राय दिनै जों गारिखौ फाइनाल लांसै आरो ना ओमफ्राय लोगोफोर गारिया नैबेनो नै 220 पालसार ओमफ्राय भाई बोरै मोजां गारिखौ दिनै गारि लांसै आरो नै दिस गारि माय क्या हाल चाल सब कुछ ठीक है लोगोफोर माने बेसेबांबा गोबाव नेनायनि उनाव माने लोगोफोर दिनै फाइनालि ड्रिम्स काम ट्रु बिदि जाबाय आरो लोगोफोरनियानि माय पियारि बाइक लोगोफोर दिनैनिफ्राय आंनि ब्लगाव नि बाइकखौ अट'मेटिक नुथासिनो आरो लोगोफोरनि नोंथांमोना कमेन्ट खालामथारदे आंनि बाइकखौ बोरै नुखो लोगोफोर ओमफ्राय आंबो साजिबाय 220 पालसारा लोगोफोर कमेन्टआ बुथारदो नङा होमबा भागि आंबो साजियानो गारिया साजिगोनथ' दा नायनोसै सरायना नायनोसै दा दे आंनि सेरा माने लोगोफोर मियानो पेमेन्टआ जाखाजोब्बाय माने स' दिनै अनलि गारिखौ जों लांनो फायथारांगौ आरो ना स' मिया रिलिज खालामनो हायाखैमोन गारिखौ स' दिनै फाइनालि लांसै आरो लोगो आंनि गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ ना ओरैबायदि हान्थि मोनदों माने आं मा होनना बुङोबा आंनि गोसोनि गोजोननायखौ बुंनो हाथारला माने ओरैबायदि गोजोनदों गोसोआ माने जुवाराव गेरदों आरो स' दायो लांसै गारिखौ स' दायो एसे आरो डकुमेन्टारि माया खामानि दंबावो ओमफ्राय दायो न'आव सिद्दा खालामसै सानो नाथाय आं नोंखौ गोसो थोखायो गुबुनजों दा थांसै आंनि मोजां मोननाया लोगोफोर दायो फाइनालि साबजेक्टआ आखायाव फैबाय माने गारिया फैबाय आरो ना नै ओमफ्राय नै दायो डिलिभारि खांबाय ओमफ्राय दायो थांनोसै गारि सालायना
दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै नोंखौनो लोगोफोर दायो थाव सोनोसै 600 थाखानि फार्स्ट टाइम गारियाव आदार जाहोबाय लोगोफोर दायो जों मोनसे दखान हाबबाय जानो थाखाय माने बिराद खस्थ' खालामो बिथाङा माने एसे जानोसै माने बिनि थाखाय पार्टिया बे थाखाय लोगोफोर पार्टिया माने एक्सट्रा लोगोफोर जोंनिया दोङो बिनि एसे जामासै आरो न'आव सबाव नङा होमबा बे जाहै दोङो फादारा फैगासिनो दायो लोगोफोर दायो नै न'आव सफैबाय माने न'आव सफैनायनि सिगाङावनो माने दै सारगोन गोथार खालामो जेनेबा गारिखौ जिहेतु फार्स्ट टाइम न'आव हाबसिगोन बियो माने निउ बाहुआ माने बिहामजोआ एसे गोथार खालामसै लोगोफोर welcome anda welcome home thank you to 20 Pulsar nih welcome bihamzeko न'आव सोनायनि टाइम जाबाय नै बरायबाय आयै नोंसा बिहामजो मोनबाय माथो नोंलाय बिहामजो मोनबाय माथो नोंलाय बिहामजो मोनबाय माथो हिनजाव गोदान Ada bion deh. Bi mah basna biau sandung na bi. लोगोफोर दायो नै निता बखौ माने साहा लोंगासिनो आरो ना बाइक बायनायनि हिसाबै गोरबोनि पार्टि जागासिनो पार्टि माने ओरैबायदि फिसा पार्टि ना बाइक पार्टि माने दावसे लोगोफोरा सानैसो फाइन थांबाय आं गासिबो देखायनाय जायासै निता बखौ देखाबाय आरो जेनेबा नङा होमबा Congratulations गोरबो Thank you so बिराद much. मोजां नै बाइक बायबाय गाखोनो मोनसिगोन जोङो दे ओमफ्राय ओंख्रि जादों आयं लोगोफोर दायो फाइनालि न'आव सफैबाय माने गोदान बिहामजोखौ न'आव लाबोबाय ना लोगोफोरा ओरैबायदि माने मा बुंनो आरो ना दासान्दि पार्टिबो जाखांबाय जों माने गामिनि सेंग्राबो फैदोंमोन निताबो फैदोंमोन माने आं एसे देखाबाय बारा देखायजोबासै लोगोफोर ओरैबायदि मोजां नांदों माने लोगोफोर ओमफ्राय गासै प्राइसआ थांदों 1,96,000 लोगोफोर माने 2 लाख जानो अनलि 4,000 नामा नाङाबो लादों फाइनेन्सआव लोगोफोर आरो फाइनेन्सआव जादों बाजाज फाइनेन्स माने आंनिया बोसोरा 22 बोसोर नांगौ माने आंनि नामाव मोनसे माबाखौ मोननो कार्ड माने गारिनि नाम जानो आरो ना स' बेनिखाय एसे 5,000 6,000 सो बारा थांबाय आरो ना आंनि नाम फरायनो थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै